गुंडप्पा जी आ गया है। गुंडप्पा हाय, फर्स्ट लाइक, थैंक यू लाइक देने के लिए। गुंडप्पा वेलकम जी मेरे आ एल्बम गया में। है। गुंडप्पा थैंक यू मेरे एल्बम में आने के लिए। मेरा आज लेट हो गया है क्योंकि घर में मेहमान है ना, इसलिए। इयरफन सोना थादो आरो माथो। बिपुल बसुमतारी हाय आब' हाय आगै, वेलकाम वेलकाम बिपुल बसुमतारी आगै। मा ओंख्रि जाना फैलायलै आगै बिपुल। प्लीज सपोर्ट मंजुली आवर चैनल। आपकी सर ऑलरेडी फ्रेंड है। मेरे को सपोर्ट नहीं है तो सपोर्ट करो। नियर 100 कांग्रेचुलेसन, थैंक यू। लेकिन होता ही नहीं है 100 में। 1000 कांग्रेचुलेसन। कमातेर 65 ना 60। आयु पेलथायनो हाबाव आं बेखौ। इयारफन बायलायबाय मेंख'आ। नोंगुमै मेंख'आ इयारफन मामा मालाय खोमायाव सोनानै 24 घन्टा लायो। थोस फाग्लिनो जोंहा। मेरे सभी प्यारे दोस्तों, कृपया हमारे यूट्यूब चैनल से जुड़े। गुंडप्पा जी से साथ फ्रेंड हो जाइए सभी। ओंखाम जायाखै, दासो जाखांदो नै। मैं आपका यूट्यूब चैनल को भी कनेक्ट करूंगा। हाँ करो जरूर। मैं तो आपके साथ ऑलरेडी फ्रेंड है ना, फ्रेंड करो मेरे को भी। मा ओंख्रिमोन आब' नोंस्रालाय? मा ओंख्रिमोन? नोंस्रालाय? ओंख्रिया मिरामिसलै, दिनै सुनिबार ना मामासो लाब्रा ओमफ्राय भिन्दि एवनाय आरोना। ओमफ्राय आर ब्रह्म ब्लग 99K हाय वेलकाम। मा ओंख्रि जाना फैखोलै आर ब्रह्म? हमको भी फ्रेंड नहीं किया। कौन? विपुल हाय। हेलो बॉस बोला है। बॉस नंबो लाइव होबाय। किसको बॉस बोल रहा है? बिफोर कनेक्टेड ऑलरेडी बोला है। बयलार आलु जोगोनारसोमोन बा गोथाव। जोंहा दिनै जायालै, गाबोन जानोसै। मेंलायलायखायोलै माइरै खामानिया जोबनो रोङालै जोंनिया आर ब्रह्मआगै। मोगथां होननाय बाबुनो गाइखेर हरबायहाय जोंहा मोगथाङा। आर ब्रह्म कनेक्टेड। विकास बर' हाय वेलकम। मेरे एलबी में स्वागत है। क्या सब्जी खा के आया है? कैसे है? कैसे हो? हायेन बस हायेनसो नामा बिलाय? आर ब्रह्म हायेन नामा? हायेन गैया ना? हायेन फैयाखैना आंनि लागै। हायेनसो नामा बिलाय? आहानो आर ब्रह्म कानेक्टेड। आर ब्रह्म नोंखौ लिंहरदों लोगो जानो थाखाय। मामाया गुंडप्पाया आयु फिसा खोमायावनो थाम्फै हरदों नै। मानो फासयलांखो बिलाय? मा जानायनि? दिनैसो बाबा बुंनाय खोनाफेरबाय आंनो मेंख'खौ। दे मेंख' सेंग्रा गोरलैखौ बिसबो सना सेंग्रा गोरलै नोंगुमैखौ लांना लायदोहाय हरै कम्पानियाव मोगथां। नांलाहाय बेखौ, कम्पानियाव मावहैथोंसै। कमेंट करके दे दो, कल बैक करूंगा। 100% बोला है गुंडप्पा। गुंडप्पा कल बैक करूंगा। ओके यार ब्रह्म, टुमारो कनेक्ट यू। ओके करो टुमारो करो।
yes नों फांखा होआबा मोजां जागौमोनदां उन्दुआखै मालाय गावनो दैसा ब्रह्म दैसा ब्रह्म गुंडा बने में क्या बोला मेरे चैनल को ब्रह्म वीडियो कल ही ब्रह्म वीडियो देखने के बाद क्या बोला समझ में नहीं आ रहा है PM बसुमतारी फैबाय जोंहा 1K कमिंग सुन सिस्टार थेंक इउ सामफ्रामबो साबा दिनै साबा खमायदों आरो दाखालिथ' 12 जन 13 जन सानसेयावनो दिनैथ' रावनिबो सापर्ट लायाखै आङो होनबाबो खमायदों दाबो उन्दुआखै दैसाया दिनैबा लेट जादों आलासिनि दावरावजों उन्दुआखै आरो मा होनदों एनिवान काम एन्ड जइन आर ब्रह्मजों सोर लोगो गैया लोगो जादो आगै नोंबो आंजों दंना गैयालै आर ब्रह्म आगै लोगो गैया लोगो खालामदो दे PM बसुमतारी आगै मा ओंख्रि जानानै फैखो सोर दङ बा लाइभआवबा ओंखायनो सासेबो मानसि गैया दिनै आंनाव आंना खखाब सिथर जादों गिदिरनो मा जादोंथाय मानो सालमाय बायदि गिदिर सिथर जानाय दङ आंबो लोगो थेंक इउ दे आर ब्रह्म आगै अबेनि जाखो नों खोन्थाहरदो एसे अननानै जाथ'वाखैनो दाबो ओंखाम जायाखै आरो जा मेंबायलां दिनै मायदि उन्दैजोंनो दोखो मेंलायलायो मा PM बसुमतारी आगैया बाहानि जाखो खोन्थाहरदो आगै नोंहाबो अबेनि आर ब्रह्मआबो खिथाहरदो अबेनि आगैया आं बिजनिसो आब' बिजनि मा गामि आर ब्रह्म आगै बिजनियावथ' मेला गामियाव थांबाय जों दहलाफारा खादौ बाक्सानिनो ओमफ्राय ओरैहाय लावगाव खान्थालगुरि बर' बाजार सालबारि नों गैयामोन नामाथाय बावबाय ओमफ्राय बर' बाजार ओरै बावजोब्बाय गामिखौ मंगलदैनो सनाराम अफिसियेल ब्लग 10K फैबाय नै जोंहा फंबाया हाय हेल' बाजै नों हेल' आगै सुबायझारनिसो नों सुबायझारनि माबा मोनबोनाय दङ सुबायझारनि हिनजाव मोनबोनाय दङ जोंनि गसाइगाव ओरै आंनि लोगो बायदि जायो आरोना बेग हरबायना बाजै मोनदोंना मोनाखै मोनसे मोनबावगोन दे 9टा हरबाय आङो मोनसेया बिहावानो गैया बाल मबाइलखौ लाना आलासि जाहैब्रबलायबाय बिहावनि मबाइलजोंसो हरोमोन ना आङो बिहावानो गैया लाइक होबाय बाजै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय समबारावसो हरसै आं मोनसेखौ समबारावसो फैगोन जोंहा आइ दंफैयो आइनिजों हरगोन आं गाबोन उन्दुबाय बेबो मेरे एलबी को कौन लाइक नहीं किया है लाइक कीजिए बाक्सानि आं बाक्सायाव थांफेराखैना PM बसुमतारी ओंखायनो बाक्सानि बारै जेबो मिथिया आं लास्ट थांनाया हरैहाय गुवाहाटियाव थांखांबाय आरो ओमफ्राय होमबाबो एफा गलि मिथिया बरपेटासिम थांखांबाय आरो बरपेटाखौ एसे मिन्थिगौ बिजनि बरपेटा बङाइगाव मोनदों बाजै मा गामि नोंनालाय नोंना बाजै आंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंहालाय अबेनिमोन सनाराम आगै मद ब्लग हाय बुरिफोर सनानो ओइ जावैसो मैखुनफोरबो होफैया मुंबो होफैया ओरैनो अलदर होफैया मैखुन होफैया ओरैनो बुरिफोर नुबा जागोन नामा अलदर बारियाव थानानै अलदर मैखुन होफैया मा होफैया
सविता लाइक करो लाइकनि किया तो लाइक करो आयु जि गिदिर गिदिर सिथर जादों खहाबाव आंना दासो सिख्ला देरनायखाय आंजों लोगो गैयाब्ला लोगो खालामदो हरदो दे आब' आंजों लोगो गैयाब्ला लोगो खालामदो आं नोंजों लोगोखाना मेला मोनो जोंनि मेला मोनो सना जोंनि गामि होनदों लाबो मेला मोनो नालाय ओरैहाय उन्दुबाय साला दासो गोजांसिगोनदां बियो आंजों बे जोब्बाय आंना चिरां काजलगावनिसो काजलगावनि आरोना दिनै दससो आनसाबस्क्राइब जादों आंना जायो बिदिनो आब' ब्लु होदे लोगो लानोसै दे लादो दे मामा आर ब्रह्म नोंना माबा दं नामा सापर आइडि दं नामा एक्सट्रा खोन्थाहरदो दंबा गौरब नार्जारि सफैबाय जोंहा गैया वेलकाम गौरब लामाया हगार गौरबनो थाबायबोदो दे होनदो लेबेल फाग्लि गायो नैबे नोंब'आ गाज्रि मोननो नाङा होनदोलाय मानो आर ब्रह्म आंबो खमायबाय थायोलै नों लांगोन दे बोरैफोर सना मालाबा होनदों लांगोन दे एनार आगैया फैबाय नै फिथाइ सामथाइ लानानै आंनो लाइकजों लोगोसे मामा एनार आगै दहाय गान खनला बायदोंमोन आङो स्टार मेकाराव गाराङानो उदायथारा एसेबो थोस लासिं सिंनो ओमफ्राय बोरै खनोथाय मिथिया आङो माबा गान नुजानायखौ खनलाबायनानै पस्ट होदलाबायदां ओमफ्राय पस्ट होखानायखौ अबाव नुयोथाय मिथिया आङो मिनिबावबायसो नै मालाय खालामदोंब्रानो दे खमायलायबाय बारायलाय मा खालामदोंब्रा उन्दुबाय बे फाग्ला बिदिजों जायो खि होनदों दा सिखारफिनगोन नङाबा बै सिया जोमनो होननानै हो एसे आं मुलि लोङाखैहाय आपेल बक्स आ गया है हाय दीदी जी होनदों हाय वेलकाम बामालाय होनबालायबाय नै जोंहा नेहा गैया बामालाय होनबोबाय नै मा ओंख्रि जाना फैखोलै नेहा CID दं माथो सना CID दंहाय नेहा आगै गाबोन फै स्टार मेकाराव सानैजों माल्टियाव जिरायना रायलायनो आं रोङाहाय बिदिखौ ओंखायनोथ' सोलोंनो होनना फन हरबाय दंमोन दहाय थिखोआखै नोङो खाना पिना हो गया आपका हो गया आं ओंखारथ'बाय दे आब' गाबोन फैफिननोसै दे बाय बाय आरो ब्रह्म थेंक इउ बोरो जाफुं बर' फैबाय नै हाय वेलकाम जाफुं बर' आगै आंनि एलबियावहाय आगैया मा चेनेला खयसेबां थांखो 85 साबसक्राइबार थांबाय जाफुङा
आगैजोंबो लोगो गैयाबा लोगो जाना होदो बयबो मा नेहा नांदेरनाय होनदों मा नेहा नांदेरनायनो मा ओंख्रि जानायमोन बाजै नोंस्रा लाब्रा ओमफ्राय भिन्दि ओमफ्राय दे मद' ब्लग आं लोगो खालामबाय नोंजों जादो होनदों माबा हरखो माब्ला हरखो आयौ र' बाबुखौ फुथुग्रो दालां दासो उन्दुबाय आंखौबो निउ फ्रेन्ड खालामदो गासिबो आयु खांखमासो मद' ब्लग बेफोरो ओंखारबायमोन साम' दालि ना फ्राय बा आंना खखाबाव सिथर सालमाय जाजोबदोंब्रा नै थरसे थरनै थरथाम थरब्रै जादों खखाबाव गिदिर गिदिर सासोगारो हराखैबो माथो गावनो थिखाखै अमित बसुमतारी हाय हाय वेलकाम अमित बसुमतारी मा ओंख्रि जाना फैखो आगै खबर सबर मारै जे मारा गैया मा होनदों बाजै सर्ट फिल्मखौ होबाय नायहैदो दे दा नायनोसै आङो नै दा बिदिबो दं नामा बिदि दंबायदि नुबाय आङो आयु थांजोब्बाय दाना आंना कमेन्टआ क्या सब्जी खाया है रे दीदी सब्जी पूछो मत आज लाबरा है और फिंगर्स फ्राई मतलब भाजी मतलब हिंदी में बोलना पड़े समझ में नहीं आता है किसको क्या बोलूं इसीलिए बोला मैंने लाबरा आलू है और खांख्रिखलाखौबा मा होनो खांख्रिखला हे होनदो ओमफ्राय मा दंबावोमोनलाय र' थाइबें हे थाइबेंखौ मा होनोमोनलाय र' हेमास होनो नामाथाय मोनथिला लाब्रा हे होनबाय आं जायखिया फाग्ला बिफा बांद्रायलायबाय होनदों जाफुं बिफरखौ लोगो खालामदोनो नेहाया साम' जाना गुस्थिया गोजा जाना दंनो थ' फाग्लि दानो साम' फुदुंनाया बेलखि खबर तुमार होनदों अमिर बसुमतारी लोगो जादोनो हाय मा खबर खबरा बिदिनोसै आगै जाफुं एन मुसाहारि फ्रेन्ड जादोनो ओइ नेहा होनदों बिफा होनदों अके जाफुं कमेन्ट हरा आंनाव होनदों गोजोन गुमैजों सेरख' जा सालमाया आयु साया सुवा खायदलाबायथारो बियो मालायनि मोखां सानायखौ मिथिया नेहा थोस बिदिखि जायो होनदों बाल आसे न एन की सब्जी खाले आजि होनदों बिदिया लाइभ होदों मालाय खि गोरानाव थांना फैखांबाय आं दसे जाफुं एनआर प्रडाक्सन लोगो जादोनो जुरुगुरु जालागासिनो माथो बा जानजन जालागासिनो माथो सोरखौ होनखो जन जालाबायगासिनो माथो मा जन लाब्रा किया है ये और क्या फिंगार भिन्डी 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 फ्राय गासैबो सापर्ट फिल्मखौ नायहैदो दहायसो होदों दे नायगोन दाहाय एस बर' आइजो फैबाय दे जोङोहाय मा खबरा बिदिनोसै आगै दुखु आरो सुखुनि गेजेराव आजि दालि और हामु एन्ड फिश फ्राय आलु बयलार लेस्रि भाजा ओंख्रि लेस्रिया मा बुस्थुहाय
लिस्ट्रिया मा बुस्थु खोन्थाहरलाय आंनो जाफुं बर' आंनि भिडिअ कमेन्ट हरना दोन आं दसे उनाव सापर्ट बेक खालामगोन होनदों आयु माथो कमेन्टआलाय स' बर' जादो होनदों 1 2 3 आगे है नमस्कार लाइक दैट थैंक यू न्यू फ्रेंड काम बोला है ओके ब्लू हरबाय लाइक दैट सना थैंक यू नेहा सना र' एसे बुरखायना फैलायनि बुख्लायना फैलायनि दे बुख्लायना फैदो दे सोर ऐ गलु मलु ओ दीदी मंजली हमको गुस्सा आ गया क्या इसलिए मत पूछो बोला है नहीं ऐसा नहीं बोला है क्योंकि पूछने से मुझे कि क्या सब्जी को क्या बोलता है मैं बताऊंगी आप समझ में नहीं आएगा मतलब हंसी आएगा इसलिए मत पूछो बोला मैंने ब्लू हरलाय दे जागोन लाइक दानाबो थेंक इउ लेस्रिया सबाय फिफा आब' सबाय फिफाखौसो लेस्रिनो जोंहा सानाव लेस्रि एवनायमोन होनबालाय नोंना न'आ बबेयावमोन आब' आंनियाहाय नै गसाइगावआवहाय आगै गसाइगावआव नै मुसारा हाबदाव मुसारि सिङाव दैसा मा जाखो आयु मबाइलानो गोलैदेरसिगोनहाय आंनियाव दा खायसा आं र' मुलि लोंबावनांगौ आंहा उन्दुग्रो बावनो आं दा थांगोन लाइक दान थेंक इउ नोंना बे फरायखांबाय मिक्स एस बर' सापर्ट खालामलायदोनो थाद दिसथाबहाय मानसिया हिन्दी रायलायलायो मालाय आं रोङा सोलोंहांदोंसो जाम्बा नों सिरि थाथ' बेयाव र' नङाबा दा बावगोन आङो हिन्दीखौ बिरबाय मिस लोगो खालामनो निजोम लोगो जादो लाइभआव गान रोजाब नै नोंनो ब्लु हरसां जाफुं सोरजों लोगो जादो गान रोजाबनो रोङाहाय अके जाफुं नों आङो दहाय माखौ खनामोनलाय मामा एनार जा फन हरबाय आं नोंनाव मानो फन थिखाखै नोङो आं हरखालाबोला सिं फनखौनो थिखा जायाखै आंहा एनारजों लेस्रि बुंगा दे आब' लेस्रासो बुङो नंगौ लेस्रा बुङो अके लेस्रा एवनायमोन जोंनिया दहाय निजोम सर्ट फिल्मखौ नायहैदो ब्र' होनदों खयथायाव बुवामोनथाय आङो फनखौ र' नायनि आं टाइमखौ माबायाव बुदों 3टा र' आं दे ओके सासुरी हमको गुस्सा आ गया ना हम जाएगा अभी ऐसा तो नहीं बोला मैंने गुस्सा वाला बात कब बोला मैंने मैं तो नहीं बोला आपको गुस्सा कर रही मैं ऐसा तो नहीं बोला मैंने बामालाय बेबायदिनो हाया आइदि खर' थर मानलाजोब्बाय आंहा नोंसोरजों रायलायनानै र' मुलिबो लोंनांगौमोनहाय थाद गुंग्रायनिनो निनो गोदान सामफ्रामबो मैयानि गामसाया बोरो नोंनालाय गुंग्राय नेग्राया गारला जोबनोसो लुगैबाय आङो जिनिसफोरखौनो
हाय निहा होनदों नै नैबे नों मैया गुंग्रायगारखानायमोन ना गामसाया आपेल प्लिज रुको जरा जबर करो होनदों मा मुलि दंबावो लोंजोबखाबायानोदां नोंहा 3 नाम्बार दंबावोमोनथ' मेंख' खोनाबाय ना लोंजाला 3 नाम्बारा बारख'नाया जा लेथ्रा आं नैबेयावसो रायलायनोसै नैबे रुमावसो रायलायथ'नोसै आङो आं दिनै रावबो लाइभआव फैयाखै आंजों दिनै रावबो लाइभआव फैयाखैनो एने क्या बोला है दीदी क्या बा मलाई बोला है बा मलाई मतलब इसको बा क्या क्या बोल के मैं बताऊं आपको मैं कैसे बात समझाऊं मैं आपको हिंदी से भी बा मलाई को बा क्या बोलता है मतलब क्या बताए मुझे नहीं पता रे जाबुंदोन बाय सेक्टु हरदो होनदों बेक सेक हरदो होनदों बाय बेक हरदो होनदों हेलो एवरीवन सुस्मिता जी वेलकाम सिस्टार मा ओंख्रि जाना फैलायलै सुस्मिता जोंहा दुखु मोनदों आं एनार सना मानो एनारा मिनिदों हनै मानो निहा सना होनदों एस बर' जाफुं बर' ब्लग आं सापर्ट खालामबाय नो सापर्ट खालामलायदो दे गावजों गाव जाफुं ब्र' अके नो नै बिरबाय मेक्सखौ आङो दहायनो ब्लु हरदोंमोन ना जायाखै फाग्लाहाय आखायाबो मोनथियानो ब्लुखौ लाफिनबायसो ब्लुखौ बोखारफिनबायसो नै हरबायथ' आं दहायनो हरदोंमोन जायाखै खोमा आखाइफ्राबो आखाइ अके थेंक इउ एस बर' बेक नेक्स्ट मर्निं टुमर' गाबोन हरगोन नो टाइगार जिउ पात्तालिया र' नों होनदों पात्ता लाया र' नों होनदों टाइगारा सोरमोनलाय नोंना एनारखौनो टाइगार होनोमोन नामा एनार प्रडाक्सन मिउजिक दहाय फल' खालामबाय आं स्टार मेकारखौ होनदों मा ओंख्रि जाहोखो बिमाखौ गेन्द्रि नों ओंख्रिया लाब्रासो आरो माबा भिन्दि एवदों खांख्रिखला आलु थाइबें थाइसे ओमफ्राय खांख्रिखला जाबाय लाब्रा ना लाबोदोंमोन जासे आयु नाखौथ' मोजां खोबाखै आं मावजिया एबा 600 थाखा केजिनि ना लाबोदों गुमैया मावजि जालांबाथाय आंखौ गाबोन होसो होसो बुगोन बे खोबना दोनहैखासिगोन मोजाङै मावजियाबो बिराद जाफैजोबो मौसुमि बिजोंबो जोंहा लोगो जादों सोर सोर लोगो गैया लोगो जादों मौसुमि बियाबो नोंसोरजों लोगो जाफिनगोन नेहा आगै जों लोगो जालाय सुस्मिता मुसाहारि आंखौ लोगो खालामहरदो मौसुमि आंखौबो लोगो खालामहरनो लोगो खालामहरदो आं ब्लु हरनानै होनोसै मौसुमि बि लोगो खालामहरदो दे बेनि जाफुंनि न'आव साबसक्राइब खालामनानै भिडिअआव कमेन्ट खालामना फैदो नायस्लिरनानै फै ओमफ्राय नोंबो बेग हरफिनबानो जाबाय आयु 600 थाखानि नाखौ जालांबा मावजिया बुथारजागौमोन आं कमेन्ट हरना दोन दे नो अके होनदों अके अन तोरा हादी आपेल का कर आएगा हम थोड़ा रुको हाँ दी आपेल का कर जाएगा हम ओके कमेन्ट हरना दोन दे होनदों अके आब'
आरोबाव सोर गोदान लोगोफोर दं आंजोंबो लोगो जानो खोन्थाहरदो। मौसुमि बि दंना गैलाथाय एस बर' आइजोजोंबो लोगो जानोनो नायस्लिरनानै हर गावसोर नायै नायै बेक हरफिनखागोन। बिदि माबा मासो साबसक्राइबा बारायो ओरैनोथ' रावबो साबसक्राइब खालामनानै होआ बिदि सापर्ट लालायबासो जायो। जाफुं बर' खालामबाय जाफुं बर' नोंखौ खालामनानै फैबायनो नोंबो हरबानो जाबाय। कमेन्टल' सोर नांगौ आंनो बेक खालामगोन नै नेहा मुसाहारिखौबो खालाम नेहा मुसाहारि एन मुसाहारि आगै नों नेहा होनबाबो मानसिफ्रा बुजियाना ओंखायनो एन मुसाहारिखौनो होननांसिगोन आं। अन जाफुंखाम थेंक इउ मौसुमि नेक्स्ट मर्निं बेक गाबोन फुङाव हरगोननो। एट्स ब्रेक रेड मिस्टार अबिनाश हरबायनो आपेल जाननो आपेल सोलागाया मालायसो होनदों बिफर मौसुमि बिजों लोगो जादो दे। एनडि सपोर्ट कर दिया है हम। हाय आब' लाइदान निकिता आगैया निकिता आगै मौसुमि बि गोदान फैदों जोंहा बेजों लोगो जादो मौसुमि बिजोंहाय साबसक्राइबारा बेसेबां दंथाय बेना दायो 30 दंना। नैबे जेबो गैयारा नैबे 2K थांलाबायदों जेबोआनो गैया नै ओमफ्राय ब्लें गोसोमसो। बा मालाय आंहा गेजेर गेजेर बिदि होनखावबाय थानांगौ आरो बिहामस्ट्रि जाखावबाय थानांगौ आरो नेहा नोंनिबा निकिता ब्लग सापर्ट खालामदोनो बिरदाव बिरदावबो लोगोरा मौसुमि बि फैदों हनै बेजों लोगो जादो गेजेर गेजेर कमेन्ट हरखाबाय था नेहा मुसाहारि लोगो खालामदो। जाफुं थेंक इउ होनदों बिरदाव लोगो खालामदो होनदों बाजै निकिताया खोन्थाबोआबो नोंनाव माबा फैदोंमोन नामा अंजलि दीदी इनको हम प्यार हो गया करो हम भी अभी मनेराम सोरलै नोंखौ मोनफ्लांबा गोदोनायाव हमनानै गारखोनानै नेहा गारखोनानै मा होनबावनो एन मुसाहारिसो बे मामाया एन मुसाहारि ब्लग नेहाया मनेरामा नाहरलाय माबायदि सोरजों उन्दुगोननो फाग्ला खोथा होनो सोबानानै हाथाया खनथ्र'नो हानाय नङा नों मनेराम बर' मिथिबायना सोर फाग्ला नोंलाय मनेराम बर' लोगो खालामदोनो बे फाग्ला मानसिजों लोगो जायो। मौसुमि आब' कमेन्ट खालामनो मौसुमि आब'नो आं लाइभ फैनो रोङालां गेन्द्रि फोरोंगोन र' मालाबा नोङो दानो मानोलाय फैनो मानसि लोगो गैया गारालाय लोगो जाजोबग्रो दे बिसोरजोंहाय बयखौबो कमेन्ट हरनानै दोनग्रो नोंखौ बेक हरजोबगोन बिसोरो। आइ एम बर' लोगो खालामदोनो आंनो हरलायनो सोर नोङो ओमफ्राय खिथायाबो मुवाबो नोंखौ मोनबा संफ्ला बुग्लिथारगौ आङो मिथिबायना मा हारि नोङो लाजिया नामा बर'जों बर' बिदि होननो आंबोथ' नोंनि माबाना बिबाजै बिब' बा बिनानाव बा बिमा ना नोंसिनि न'खरावबोथ' हिनजाव मानसि दङ ना मनेराम बिदि होननो नाङा ना
मेला मानसि दङ ना बाव फंबाय जानाय दं जोंहा एनार फंबाय दं निकिता बिनानावमोन दं जाफुं फंबायमोन दं बिदि होनो नाङा ना दुखु मोनो आङो बिदि होनबा एनार लोगो खालामदो आफेल खामजोन मा होनदो जाफुं कमेन्ट हरना दोन आं बेक खालामगोन जाफुं कमेन्ट हरनो निकिता ब्लग खालामदो दे ब्लेड लाबो बेखौ ब्लेडजों हानोसै नामा निहा सानैजों हमनानै बिनिखौ दा फराय हेल' गौदां सनानो ओइ गौथम सना लोखि गौथम आगै मारै जाखो खबरफ्रा आगै लोमजानायफ्रा हामबाय नामा गौथम अके नेहा सना होनदों निजोम रायहरलायबाय मनेराम बर'खौ मा गाज्रि होनबाय थायो निजोम आगै जोंहा मामा गुलु मुलु मनेराम बर'खौ मोनबा संख्ले बुगो आङो हेल' लोगोफोर रस ने आइ नार्सना खामनो जाफुं गौथम लोगो खालामदोनो थैसिगोन आं थैयो नामा अपारेसन खालामथाबनो एनाराम बर'खौ रिमुभ खालामहर आब' औलैना बावदोंसो आं बांद्रायखौबा नै नोमाया रोंखायो रिमुभ खालामनो नोमाया हरबावदो नोमानाव कमेन्ट थैया मा जादोंलै दावराव हनैलै फाग्ला मानसि फैयो बावहाय आंनि लाइफआवहाय अके नेहा सना होनदों ओइ फाला नोंनि बेवहायखौ लेवारखौ हास'ना हागोन मिथिबाय नै नोंसोरनो होनबावबायलै दीदी मंजुली मामिनो मा मैं सभी का माँ हूँ मुसुमि लोगो खालामदों आं रिटार्न खालामगोननो मुसुमि लोगो खालामदोनो हनै माबा लेंहरदों बिरबाय मिक्सआ बर' थांनिलै आंनो गैला आं थैसिगोन थै गौथम थैयो नामा निजोम ना मिनिहरबायनो कमेन्ट लिरनायखौ आंना आइया गोरोंखा होनदों औ मनेराम फुजलिनो बिदि होनजानो लुगैबाय आरोना ब्लग थुनानै दोन मनेरामखौ मारै ओंखारबोबावखौ पापिनि कमेन्टआलाय आं माबा खालामखाबायमोन ना रिमट नैबाव हेडआव सेरबाय आं बोरो गोमोरबावाखैसो नामा गोमोरबाय एबार गरम जादोंदां फाग्लाया हिन्जावजों होखारजानानैनो होजायाखै ना नोंबो आरो बिदिसो होनबावदों बिदि होननायनिनो रायहरदों आङो आरो नोंहाबो बिदिसो होनदेरबावदोंबाय आब' आं मुसुमि बियुखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामनो खोन्था मुसुमि मामा मुसुमि बि ब्लग नोंखौ सापर्ट खालामबायनो मामाया एस बर' आइजोआ दंना गैला कमेन्ट खालाम दे ओ माय गॉड क्या बोल दिया आप दीदी मैंने ये पागल लड़का लोग है ना ये लोग को समझा रही है आंनो कमेन्ट हरना दोन भिडिअ नायनानो लागाव बङाइगाव दानाबा रोंखाया बाजैयानो रोङा हेलो फ्रेन्ड एम बर' इंलिश फैबाय एम ब्लग इंलिश फैबाय दे फैनांगौ दे बयजोंबो लोगो जालायदो दे आंबो खालामबायनो एस बर' आगै एस बर' ना मा नाममोनथाय बावबाय दे बुंला आं बिनि थाखायसो बुंदों औ रायहरनो थिननाया नोङो बिदिसो बुंबावदों नोङो गलु मुलु नोंबो खम नंखाया थोसनो जाफुं गाबोन फुल भिडिअ नायना खालामसै दे आं होनदों निकिताया
बिरदाव हि होनदोंलै ने स्टप ना मिनिबावबाय नै खोमा फांथेनानै एम ब्लग लोगो जादोनो अ निकिता नों आपेल लेबे नै एम ब्लगानो दे जागोन फुल भिडिअ नायना खालामनो आंबो खालामबायदों जारला फैयोलै मानसिफ्रानो औलै एनार एबारबा माबा मोनसे गोदान आइदि खुलिना फैबावगोन बियो नाय लागावनो नै बिबरा लागाव अ एनार सना होनदों गाज्रि गारिनि रेन्जखौ हरलाय र' मारिदो अबेबा स्क्रुप जिला जानानै दं मारिदो दे सोरबा सिख्ला हारसिं दङबा ओरै जानोसै सिख्ला गैया होनदां निकितायाबोथ' माबाखा निकितायाबोथ' सिख्ला नङा नेहायाबोथ' सिख्ला नङा मौसुमि बियाबो सिख्ला नङा ब्लुथ' जागोन गासिबो जाजोबगोन र' दे बे थांबाय बिदाव आं नायबा दोनबायमोन आब' बिबुथिया होनदों ब्लु होबाय मौसुमि बि लोगो जादोनो खालामबाय निजोम आगैनो खालामबायनो निजोम नेहा सना खालामगोन र'नो कमेन्ट खालामनांगौ दे कमेन्ट साबसक्राइब खालामबा नाइसबा आं लोगो जाबाय नोंनि गोदान लोगो बिदि लिरना हरनांगौ हवाट डु नङाबा नोंखौ साबसक्राइब खालामना फैगोन नोंखौ खालामदों होननानैथ' मिथिनाय नङाना कमेन्ट हरथारनांगौ ओंखायनो नेहाजान मन्जुलि मामी को तू কি হৈছিলে অকমান আগত मैं तो एसामिस ही बोल सकती मतलब मुझे नहीं पता एसामिस समझ में आया थोड़ा क्या बोला है आपने लेकिन आंसर नहीं देना आता है मेरे को एसामिस से कुछ भी नहीं हुआ था जोकिंग जस्ट जोकिंग कर रही थी आंखौ सिनायदोंना एनार होनदों अके दे बाजै निकिता गनायबाय आं होनदों खालामबाय निजोम आगै नो बा नेहा जानबो दङ माथोनो 5 नाम्बारखौ हरदो नट दिला जादों नोंलैनो 5 नाम्बार आरो मा 5 नाम्बार नांबावगौ नाट दिला जादोंनो बेना मौसुमि आंखौबो खालामफिन देनो बिरबाय मिक्सआबो खालामबायनो नोंखौ खालामफिनबानो जाबाय मौसुमि बि थोर आङो हिन्जाव हौवा जानो हायो नङा आंनो थोर आंनो हौवा हिन्जाव जानो हायो नङा आंनोनो नोङो दे थेंक इउ दे मौसुमि होनदों नोंबो खालामदो निजोम सिख्लासो सानबाय आरोना सोरबा सिख्ला दं नामा होनना नागिरदो आरो मा हि आपेल होनदों बिरबाय मिक्स लोगो जादो बिरबाय मिक्स लोगो जानो जोंहा जाफुं खिफुंजों ओमफ्राय बाव फैबाय बिरदाव होनदों निहा हि होनदों बिफर ला होनना थाबायलागासिनो दं नै बिफरा जाफुं लोगो खालामबाय कमेन्टबो खालामबायथ' होनदों आंबो रोंजोबालै जाम्बि नों आं ओंखायनो फोरोंदोंना कमेन्ट खालामनानै फैथार नङाबा नोंखौ रावबो साबसक्राइब खालामफिननाय नङा कमेन्ट नङाबा बेबो सोर खालामदों बिदि आरोना हाय आबै नै फिसौ बिबैखौ लाना खारग्राया दासो फैदों अजितन बर' ब्लग ओंखाम जाखांबायना बाजैनो जाखांबायलै आगै जाखांबाय मा ओंख्रि जानानै फैनायलै आगै अजितन भिडिअ'आ अके बाजै निकिता होनदों जाफुं खालामबाय भिडिअ नायना रिटार्न हरदोनो बे कमेन्टफोरखौ नायनानै सोलों गासिबो मा लिरो सोरनाव अके बिरबाय मिक्स अके एम ब्लग्स नेहा सिनायबाय होनदों नेहा थेंक इउ एनार सना होनदों अके एनार सनासो अजितन लोगो जादो देनो फेसबुकाव सोर मा हगारगासिनो दं साइड मे लाइक
लाइकफोरखौ जौ जोबनि आं होनदों जौ साइड मी लाइकफोरखौ जोबनि आंनो दे जोसि दे थाबनो नेहा सना होननानै आफेल आंगुर बायनानै लाबोदों नै जाफुं बर' फुल सापर्ट खालामबाय फंबायनो जाफुं गोमबोरसिं लोगो जादोनो नोंसोर दिपालिनि भिडिअखौल' नायना मोजां मोनासै नामा गाइसमोन होनदों नोंसोर दिपालिनि भिडिअखौल' नायनो मोजां मोनसै नामा गाइसमोन होनदों गावनिखौ नायाखै नामा होनना रागा जोंदों नै जोंहा एम बर' इंलिसआ सरि एम ब्लग इंलिस मौसुमि बि लोगो खालामदेनो निकिताजों लोगो जानोनो मौसुमि बि थांनानै साबसक्राइब खालामनानै कमेन्ट खालामनानै फै नाइस लिरनानै फै होमबानो गावसोर हरफिनगोन मौसुमि सुस्मिता मुसाहारि लोगो खालामदो मा होनदों नै जोंहा बिरदावा मौसुमि बिया मासे अननो गोरोंलै आंहा थानो स्कुलानो अननो गोरों थानो स्कुला माने बुजियासै आं मासे अननो गोरोंलै थानो सुखुवानो मा होनखो जोंहा मौसुमि बिखौहाय नै बिरदाव खिदावा बिरनो गोसो जायो बिरदावा ब्लु होथ'साय सिस्टार अके इंलिश टुडे what स्पेशल सोरनावबा थांनानै दंहैयो निकिता मोनावसो थांदोंदां फक एन्ड टमेट' एगेन फिश काटनी बोरो से बोलो बोरो से मुझे इंग्लिश हिंदी नहीं आता है अन सुस्मिता खालामबाय जाफुं कमेन्ट चेक नों गैलालै आंसै जोबहोबाय बलनि जाहोबाय बलनि औ 13 जादों लाइकआ सोर लाइक होआखै लाइक होद फारा फारि जाय फारा फारि लाइक हो थाबनो नेहा मुसारि आबो खावलाया फावदुर खानो नेहा आगै नोंनि खावलाया फावदुरनो बिफर आं नोंखौ खौनो हाथारा माथो थाबखौनो बिफर नों भिडिअखौनो होथारा माथो थाबखौनो होनदों बिफरखौ एनार एबारसो भिटामिना जासिगोन सना नोंनि अननायावनो इंलिश बाव एमाजिन टेस्टि आइ लाइक इउर कारि होनदों आरो इंलिससो रायलायबावदों नोंसोरो निकिता आंबो खालामबाय होनदों बिरदाव खामदों हि होनदों बिरदावा निउ फ्रेन्ड खालामदों जाफुङा एनारा होनदों थिगसे जाखादों नेहा सना होनदों निकिताया अननो एम्बर ब्लगसामा होनदों नङा आंनिखौ नायनो होआखै माने बांसिन आरो दिपालिनि भइस रेकर्डफोरखौल' होसै माथो इखायनो बुंदों आं इंलिश मानसिफोरा भिडिअ नाया बिनिखायनो होआ आं होनदों एम ब्लग इंलिशखौ सापर्ट खालामबाय आं आगै सापर्ट खालामबाय दे नोंखौ मोजाङै मोनखाबाय आं होनदों नोंसिनि नों उन्दुग्रा उखुमाव बाना थाहैगोन आंनो सोरनियावब्रा बोखारदो आब' अके ओमफ्राय सर्ट भिडिअआवल' कमेन्ट हरै खनसे मम टु फुल भिडिअ नायना कमेन्ट हर बेखौबो नायनो बालदों एस बर' लोगो खालामदोनो फनम नमस्ते दिदि नमस्ते आजाव अके मौसुमि होनदों अके बिफर लाइक दान थेंक इउ हाय आब' एस डि ब्लग फैबाय नै लाइक दान थेंक इउ एनआर अन फनम हेलौ दिदि हेलौ इंलिश ने बोला ओके बिफोर कमेंट एंड हैव आवर कैरी मैं घर में आ जाए सभी दोस्तों
पूनम की साथ भी फ्रेंड हो जाइए सभी। पूनम की साथ भी और निकिता ब्लू बोखारदो अब ओके। प्लीज कम मेरे घर में बोला है। जाओ जाओ पूनम की घर में भी बाजे। निकिता गुड नाइट दे बाजायो कि नोङो मुझे वीडियोस बना दो। जाफुं गाव लोगो खालामनो भिडिअ नायना आंबो फुल भिडिअ बाख्ल'बाय कमेन्टखौनो। जाफुङा गाव लोगो खालामनो थिनो माथो कमेन्ट चेक खालामा नोंलाय नों बे खालामफिनहरदो भिडिअ नायना आंबो फुल भिडिअ नायनानैसो सापर्ट खालामखादों। जाफुं कमप्लेन आइसिसे देखो एट लास्ट 3 मिनिटनि भिडिअ नायना सापर्ट खालामबासो आनजाया ओरैनो सापर्ट खालामलाबायनो नाङा होनदों। गुड नाइट आब' सना होनदों। गुड नाइट निकिता गई। हाय दीदी फ्रेंड बन जाओ फ्रेंड हो जाओ। किसी के साथ फ्रेंड होना है तो ब्लू दे दिया मैं आपको फ्रेंड हो जाओ। गारिनि नाम्बारखौ लाफिनदो नांलालाय आरो नोंनो। खाना खा लिया है सबने दीदी शायद खा लिया होगा मैं तो खा लिया। गुड नाइट बिदावनो गुड नाइट बाजे निकिता होनदों। नांथाबायसो माथो आयु मानो नांथाखो नेट गैला नामा आंनालाय। गुड नाइट 1000 करा दो दीदी प्लिज बाय बहन बिदाव फ्लाइंग किस दिया है। उन्दुनो ओंखारबाय आं उन्दुदो दे। इंग्लिश वर्ड इंग्लिश टुडे स्पेशल टाइगर एंड फिश मुझे नहीं पता ये सब। आंबो उन्दुनोसै दे बाजे निकितानो। नांथादों आब' नेटा नोंना। गेन्द्रा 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 हस्पिटालाय नेटा नांथादोंनो आंना। हरबाय पासवार्डआ हा दाबलाय र' जायाखैगोनलै जायालै जाबाय एबार हयले राम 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 फुल भिडिअ नायब्लासो कमेन्टआबो थांखायो नों आंहा एमबि जोबसिगोन नों सिडि फेमिलि आगै फैबाय नै जोंहा दहाय लोगो जादोंमोन जोंहा हाय सिस्टार हाय सिडि वेलकाम मेरे एलबि मे फै फै आगै फै मा ओंख्रि जानानै फैखो आरो बाहानि जाखो खोन्थाहरदो नांथायाखै जाबायनो नेटा दङ हो ओमफ्राय मानो नांथादों बुजिनो मोनाखै आं नेटा प्रब्लेम जादों जिअ'आ व्हाट बिफोर नो सुस्मिता पूनम जी कम जॉइन मी पूनम सुस्मिता ने बुलाया है आपको शंकर ब्रह्म हाय गाइस व्हाट अप व्हाट्सअप आई एम फाइन आब' आं उन्दुनोसै
गाज्रि दामोन दे आं गाबोन फुङाव सिखारनांगौ डिउटि दं आब' अके जेबो नङा दसे फैनो हानायनि थाखाय थेंक इउ बाय बाय गुड नाइट गाइसमोन नोंसोर भाइराल भिडिअ नायनो मोजां मोनो नामा होनदों हनै जोंहा आं बिजनिनि आब' बिजनि मा गामिनि सिडि खोन्थाहरदो गारि 5 नाम्बार रिनखौ लाबोबो जेबो मुलाम्फा जाया माथो नों सापर्ट खालामहैयाबा सापर्ट खालामहैनांगोन ना गाबोन सानदेआवबो डिउटि थायो नामा आगै होनदों सिडि फेमिलि मा ओंख्रि होनदों दालि सयाबिन मैथा बाथोनसोमोन होनदों मंगलियान ए सुबायझारनि सासे दङथ' सुबायझारनि सोरमोनथाय वेलकाम आब' गुड नाइट बाय बाय सुबायझारनिया दहाय फैदोंमोन आंनाव सोरमोनथाय मा नाम मोनलाय गोसोआवनो गैला आङो ए जोंनि खाथि जायो औ मिथिखायोना सुबायझारखौ मोनग्रोयोना ओमफ्रायसो मंगलियान बाजार नामा बाजार मोनोना बे बाजारा मा बाजार मोनलाय बियो ओमफ्राय दलाफारा ओरैहाय बायदि बायदि मोनबाय उन्दुनोसैलै आं गावदां खोनादो दे आगै दे टेंशन फ्री हिन्दू आगै खाओ जियो एन्जय करो आब' होनदों आं मंगलियान बाजाराव थांखांबाय आगोलावहाय उन्दुदो गौतम हिर' होनदों थांजोब्बाय 15 जना 6 जनल'सै एनआर प्रडाक्सन मा ओंख्रि नोंसिनालाय होनदों लाइक दान थांथ'नोसै समाव लाइक होबायलै आं थांनोसै समाव लाइक होबायलै दे थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय गाबोन सापर्ट होफैदोलाय दसे नोंसिना मा गामि आब' आं गसाइगावनि आगै क'क्राझार गसाइगाव बङाइगाव गसाइगाव नङा बङाइगाव लागाव ए नों मा उन्दुनोसो ओंखारबाय दिनै मा जाखो मेगनालाय आमायसो मोनबाय नामा आंलाय एम ब्लग आं हिर' नङालै जिर'सो होनदो हिर' गौतम हिर' गानसो खनसां नोंखौ नोंसिना एम ब्लग आं हिर' नङालै बे जोब्बाय सिडि फेमिलि निउ लोगो जादो गोथाव ब्र ओइ गौतम थांखोना माखो सिडि फेमिलि आंना ओंख्रिया आलु पटल दाउदै अमलेट मा होनदों जोंहा गथ'मा आइ एम जिर' बय ओइ बड'लेण्ड हिर' नोंना माथो पकेटआ जिर' ओइ गौतम हिर' नोंना माथो पकेटआ जिर' गौतम लोगो खालामदो होनदों जाफुङाहाय हिर' नङाबा हिर'येन होननांगौ आरो नोंखौ
हिर' बायदि नुखायोथ' दे बुंदों बाय बायनो मौसुमि आंजोंबो लोगो जा सनाफोरनो मौसुमि बिजोंहाय सोर सोर लोगो गैया लोगो जादों सनाफोर लोखिफोर दे लास मौसुमि बि लोगो जानोसैनो नै एमब्लगा लेंहरदों खि गोरानजों नांलायना फैबाय मानो नांलायखो सना नोंहा जाफुं भिडिअ कमेन्ट खालामना दोनदो ब्र' आं गाबोन बेगाव फिनगोन कमेन्ट नायनानै थोर आंहा जिर' नङानो ओइ बड'लेण्ड हिर' नोङो माथो नुफेरा जिर' बिरदाव होनदो ओइ जोहोलाव गावखौ फोसाब आयौ एमब्लक बेथ' तेरी आङो ओरैनो गाना खनलाबायबा गाना जायो एखे माबायाव खनबाय जाथारा स्टार मेकाराव खनबायबाय थारबाय आङो बङाइगावआवलाय बबेथिं गसाइगाव दङ आब' औ बङाइगावनि खोलाहा माबाजों फैनांगौ काजलगाव होनबाथाय गौतमानो बुंखो गोसोखौ लस्टिन मिनिटनि गौतमानो बिदि बुंखो बिदि बुंनो गोसोआव बारा हगारनो नाङा नोंखागौना आयु दाना अबावबासो थांबाय मालायनि भिडिअआवसो आंनियाव थाङासै दाना टिक टिकि टिकिला टिं टिकि टिकिला नेटवार्क गैया नामा जानोहाय मा जाबाय थाखो इंलिश आइ एम हेयार टुर क'क्राझार गसाइगावसो दङ बङाइगावआव गैयाबो दङलै मारै मिन्थिलाय गावसिनि खाथिनिखौनो र' काजलगावनि ओरै फैथारनांगौ एखे सिडलिजों हाबबाबो मोनो र'लै सिडलिजों ओरै खोलाजों हाबबोथारनांगौ ओइ नेटानो जाखायाखै जाम्बा रावनाबो बयबो कमप्लेन हरदों नै आं 5 दिनफोरल'सै जिउआनो खन्थङा मा जाखो गगा मोनदों नामा गगा मोनदों दैसाया उन्दुबाय नामा गिन्द्रि उन्दुबाय बिफाजों गौतम स्टप बिदि बुंना लानो हामा हयबो मौसुमि खालामबाय सर्ट भिडिअ गोजासो माथो होनो गोदानसो साननैल' जादों बेनि माबा खुलिनाया इउटुब खुलिनाया
Kendra garba ang लागोन सानसे साने बारलाय खागोन लानो मा होनखो केनारा गारबा आं लागोन सानसे साने मा होनो साने बारलाय खाहोन मा बे ससेखौथ' आं बुजिबाय ओमफ्राय मा नैबेनिफ्राय मा होनदों सानै बारलाय खागोन ला बिजासै बेखौ नों गारबा आं लागोन गारनायाथ' सानसेबाबो गारलायखाथारगोन होननाय जाबाय आरोना अके बिफर बर' होनदों नै आंखौ होनाखैदां सोरखौबासो होनदों आयु बिफर बर' नेहासो दं नामा नों गारनायखौ होनदों नेनानैसो दं नामा होनदों औ गौतमा मा जादों गौतमा बेमार जादों बेसारा बिराद गिदिर बेमार बिराद दुखुनांथाव बाथ्रा गौतमा बिराद गिदिर बेमार जादों बेस्रा हामथों बयबो प्रे खालामना हो गौतमनि थाखाय गौतम आगै थांबाय नामानो सिदि जाफुं खालामबाय आंनो सानसेबाबो गारलायखागोन सैथो खोथा सेंग्रा सिख्लाबाथाय थाथेरलायखाया हाबा जानायानो मा जागासिनो नङा होमबा मानसिफोरा ओइदि संगिता स्टैरिनि माबायाव फेसबुकाव थांनानै नाय नाम्बार नांगौबा मामा बिफा ओइ फिफा नाम्बार नांगौबा संगिता स्टैरिनि फेसबुकाव हाबनानै लायो सिख्लानि नाम्बार होदों नाथाय I am going nothing I am not happy so God is God bye बिना बाथाय मालायनि गारखोन्दाखौसो नागिरोलायबाव फिफाया फुलिस जाबाय नेरा दङ दे नो गौतम एम ब्लग र' भिडिअ लाबोनो नाजानि होनदों एक्सुवेलि मा जाबादों नोंखौ गौतम होनदों अके मौसुमि होनदों ब्रेन टिउमार जादों आंहानो ब्रेन टिउमार जादोंलै आगैया नाङालै आं बिदि जासिलायनाय नाम्बारखौनो नोंहा आंखौसो नेयोना बिफा बिफा नोंमारगौ नामा आगै नोंगौ नोंमारगौ गौतमा बेसारा बयबो प्रे खालाम हामथों थाबैनो नागिरना हाइजें ओंखारबाय नोंना टाइम गैलानो बिमा दिनै खि गोरान थांखो ना माखो खि गोरानालाय नों गारब्ला आं लागोन गारनायाथ' सानसेबाबो गारलायखाथारगोन माय गड गौतम दों जोदोब्बाय गाना जोदोब्बाय आरो ओइदि जाला सासेबाबो जाला सान्दुङाव फोराननांसिगोन गाबोन माबा गगा मोनबायना ओंखायनो जोदोब्बाय so my money lost 5 black and lost so my many lost 5 बिफानानो बिफानासो आंलाय आंखौसो होननो सानदों बिफाना जोदोबखासिगोनथ' आरो जै आफा इसोरनि अननायाव थाबैनो हामथों दा गौतम नोंखौ प्रे खालामदों जोंहा बिफर बर'आ कुमार फैबाय जोंहा हाय कुमार वेलकाम मा ओंख्रि जानानै फैनायलै दानिसो आंनि रेन्जखौ खावना लांदों नोङो सिरि फेमिलि गौतम आगै दे हामगोन आइ मन्जुलि होनदों आब' थाबनो
कुमारजों लोगो जादों सोर लोगो गैया हेल' आबै दिनैसो थांखांबाय आंहा मा जाना थाया बेनो आंखौ लाना खारग्राया फाग्ला बिदिबा बोरै जागोन थाब हामगोन दे नोंनि थाखाय आफा बोराइ बाथौनिसिम आर'ज आंनि आर'ज गथ'मागै नोंगौथ' मोनै जोदोबनो नेहा थें थें थार वा गाज्रि होनोब्ला नोंलाय फाग्ला लावथि मोनगोन नोङो र' कुमार के ब्लग निउ फ्रेन्ड्स करो बे फाग्ला बिफाखौ र' लावथि होनां बेखौहाय गुवाहाटियाव बेमार नायजानो थांनि आं माला थांगोन नेहा सिआइडि नों बिदि सोना बेलेगनि मालायनि एलबिखौ बोना लाग्रा ना नों नेहा नेहा नोंखौ रायहरदों नै मा होनदों सापर्ट ब्र नों गोमबोर सिं निउ फ्रेन्ड खालामदोंनो नेहा नोंखौहाय माबा होनदोंमोन माबाया अर बाहाया खिगोराना आंना नोङालै सान्दुङावसो होनदों सान्दुङावसो होनदों मा होनदों आंबो फरायनाया मोजां फरायखायाना सावलुनसोखा मा होनदों जोदोबाखैलै नेहा थिं जाना दङ सालिनो नोंनाबो जाखायाखै बिदि होननाया सानजाथावथाव होनखादोंबा नों बेस्थ'मोनलै आबै मोननैसो खामानि दंमोन आबैनो मा खामानि बेलाय आं रिपर्टखौ नायनासै मोनथिदों आंनो रावबो खिथायाखैनो गौतम गिबाय आं नोंखौ इसोरा नोंखौ मोजां खालामथों होनदों मा खबरलै खबरा बिदिनोसै गाबग्लुं बायग्लुं सान्दुङावसो फोरानगोन होनदां नोङो बिदि लिरना स्रानो नोंनालाय मा थें जाना दं सालि होनबाय नालाय आलदा सानबाय जाफुंब्रके गोजादो हरफिनदे होनदो कुमार के ब्लग आंबो खालामबाय नोंबो खालामदोनो कुमार के ब्लग कुमार नोंखौ सापर्ट खालामबायनो मौसुमि बियाहाय जेल फाग्लानै नों आदा होनदों गुड नाइट बाय लोगोसे अल फ्रेन्ड गुड नाइट जाफुंखो गुड नाइट जाफुं खिफुं लाइसेन्स गैयै खामानि आबै थैगोन बे फाग्ला बिदिखि जायो जाबाय माथो खालामबावनो जाफ्लांबाय कमेन्ट हरनानै गारबो कुमार केनावबो सापर्ट थें मोनजोबना थिंनायखौ थें होना नुदों आङो दे आं दं दे गारबा होनदों नेहा साननै जाबाय नों बिदि बाहायनाय फैना बिदि बाहायनि लाइफनि
मानसिखौ मानो मन्जुलिनि लाइफआव एलबिआव बाद सना बुंफैयो नों मानो हो होनदों बिदि बाहाया दा बेसे दुखु मोनदों नों बुजिदों ना नेहा बेलेगनि लाइफआव फैना बिदि बुंनाङा नों मा होनदों नेहा साननै जाबाय नों बिदि बाहायनाय फैना बिदि बाहायनि लाइफनि मानसिखौ मानो मन्जुलिनि लाइफआव बारसना बुंफैयो नों मानो हो होनदों मारै होनखो हनै मामा नेहा नोंखौहाय मा होनायामोन नोंलाय नंगौबा दा फैस्रा नों नेहा होनदों बिदिनो थोस नेहा मा सानलाबायदों बेफोराव होनदों देनजारना आं मानसिया बिनिखायनो लाइसेन्स गैयै खामानि मावो आबै खिथानो हानाय नङा दे आंनि खामानिखौ मोनथिखाबाय आं दा जोंनि बर्थमान ओरै मा खामानि सोलिगासिनो दं बे खामानिखौ मावदों नों होनदो गुड नाइट अल नो गुड नाइट बाय बाय कमेन्ट श' जायाखैबा ब्लु हो कमेन्टआ श' जायाखैबाबोथ' फरायनो हादोंना आङो ओमफ्राय नों मा होनदों बिदिनि बाहायखौ मानसिखौ मा होनदों लेंनानै लाबोदों नेहाया नामा ओइ जिएल सोरखौ लेंबोदों आं फाग्लानो कुमार अके होनदों बिमा दे उन्दुदो होनदों सोरखौ उन्दुफुनलाबायखो नाम गैया गुन गैयालाय नों थिगखौनो सानदों आबै औ मालाय फैनो गोसो हायो नामा फाग्ला होनदों नों दहाय फैना जि गरम जादों होनना बिदि बुंदोंलै नागाफ्रा नेहा मारै बुजियासां बिसिनि खोथाखौ नों दहाय फैना दि गरम जासोदों होनना बिदि बुंफैनाङाब्रा नेहा होनदों आंखौ होनदों नों गारब्ला आं लागोन होननायसो जाबाय बड' कार्टुना नायखोमागासिनो आं CID जादों CID वेलकाम CID बड' कार्टुन नेहा मा जादों होनदों बुजियाखै आं खोन्थाहरलाय आयु गोबोर जाजोबखोना माखो आंनावलायहाय मारै जोदलाबायखो बिदि गारनायाथ' गारलायखागोन होनदों ओइ फाग्ला मन्जुलिनि लाइफआव गरम जादों होनना गिना फैबाय होनना एदावदोंमोन आंनो बिदि होनदों थोस हाला मोनबायलां हाया मोनखो मौसुमि नोंनिखौबो जइन लाइक कमेन्ट खालामबायनो थांगारलायबाय उन्दुनो मानसियाबो
जेल बेखौनो गाज्रि मोनबाय नामा होनदों। बेनो माबा खोथा जाबाय होनदों उन्दुनोलै उन्दुथारबाय। आयौ जोंना उन्दुलांजोबबाय मालाय बिफाबो फिसाबो हनै आंल'सै। आथिङा मेंग' आं बिदि नङा दै गासैनावबो आं थाङो होनदों। मा होनदों मन्जुलिनाव गरम जासोदों होनना बुंफैदों रा नेहाया ओमफ्राय खारजोब्बाय मानसिफोरा होनना बिदि फैबा आंखौ लाइभ हरदों आंखौ बुंहरदों आंखौ बिदि बाहाया नेहा मानसिफोरा खारजोब्बाय मानसिफोरा होनना बिदि बाहाया आंखौ बुंहरदोंनो आंखौ बिदि बाहाया नेहा होनदों आंबो खारगोन लानानै दे बयखौबो सापर्ट खालामो आं मिथिबाय नोंनो बुलाय जायनो देरहायो बेनो जागोन दे नोंनावबा फैया आंनावबा फैया नों नेहा फाग्लि होनदों दहाय आङो सिगांनि माबायाव दसे थांदोंमोन आरोना नेहा नोंखौहाय आंनि लाइफआव फैखाया बे नेहायाथ' होनबाय थादों नेहा बिमाना माथो साम' जानाया दाबो गुस्थिया गोजा लायनो थोस आं थांबा मानसि गैयामोन बेखायनोसो बुंदों आं होनदों थोद बेफोरखौ दोन आंनाव मानो फैयाखै नों नेहा फाग्लि होनदों हनै बिदिनि नाम्बार हरलाय आंनो मादि हरनो ना सालाखौ मा ओंख्रियाबै अमानो जोंहा अमा नङा मिरामिससो दै लाब्राजों आसि एवनायजों आसि फिंगार भिन्दि थारमाने आं बिदि बुंजाफेराखै मिथिबायना जेल दुखु मोनबाय आंनो थाब बुरखाय नोङो खिगोरान मानो बिदि सानोब्रानो थाब बुरखाय र' ला हरनो होआखैलै फाग्लि होनदों नेहा मोसाहारिखौ जयेन कुमारा नेहा साम'खौ मासिबां सोबनायमोन नों मोनफे सोबानो दिनैबा मा गोसो जाना फैनाय थाइ एक्सानो आं नुफ्लांबाय नालाय थांखायो आंलाय नुबालाय जावलिया होनदों नोङो जावलिया बेन्दों नुफ्लांबासो थांगोन दा नुवाबा थाङो आंहा गगा मोनलाय लांदों जंखायनायबो मिन्थिला होनबा होनदों कुमार अके होनदों फैग्राया फैखायो हाजार सोरनिबा लाइफ होन सोरनिबा माबा होन फैनाया फैखायो खयथायावमोन बेबा आं लाइभ होबायमोन ना मा
खयथा समावमोन नै सना नोंसोरखौ नेहा नोंखौ बुरखायहरबाय हनै दानिया बिबार हरबाय ओमफ्राय सना हरबाय सरि हरबाय आरोना नेहा निमाहा होदो दे लाइक देट थेंक इउ आं उन्दुनोसै र' दसथाबाव फाग्ला बिदिजों जायो सोरबा बे फाग्ला बिदिजों जायो ओइ बिदि जेल बिदिनाव सोंनाय मानसि गैयामोन आं थांबा सासेल'मोननो लाभ इउ एन सनानो नै बुरखायहरबाय नै नेहा मानिदो नों होनबा मन्जुलि सना नों होबा आं होबाना एक्सट्रा लिंकनो आं बोराबबाय नोङो नेहाखौनो लादो दे अरबाय एक्सना नेहाखौनो लादो दे आं नोंनि एक्सआव एक्स जानानै थाबाय आंखौ सोर लायो नायगिरसै आङो र' आंखौ सोर लायो आयौ दा गेन्द्राजों थां हरजागोन खाथियावनो दङ नै जाया जाला जानालालायनो जाना लानो बिफर खोरखिजों हासुग्रा अ नेहा दे जेबो नङा दे बाद होदो होनो गुड नाइट नो खोमारा गुड नाइट नों बुङा जाया जेल बिदिखौ नांगौ आंनो बिनि राव नांगौ अके बिदिखौ लेंहर बे लाइभआव समाधान खालामनि आं गाव बुरि खखाबावनो आंनिया माबा जादोंहाय आयौ आसथामसो हरबावबाय हनै गैला बिफर लानानै खारजासिगोन नोङो थोस आजां गाजां मा बिलाबायसो आंनो हनै आसथाम सोनोसो माबाबावबाय थैखाबायहाय प्लिज लेंहरनो नै आंनिया सालमाय जादों आं नोंखौसो मानो दानफिनलायखि लादोलै दे एक्स नेहाखौ लानोसै दे एक्स नेहाखौनो लादो नों गारबा आं लागोन होननायानो जानोसै गारलायनायाथ' गारलायखागोन नेहा होननो हनै बावबाय नामा नेहा होननाय जादों आं नोंखौसो अमा बुंदों आबै अमा हुर नोंलाय मा अमा गेन्द्रा बारा देमालिखौ गोसो गैया जेल आं मैयानिफ्राय बिदिखौ लेंहर रनजित घोष हेलो वेलकम रनजित घोष वेलकम मेरे भी मेक लाइक करो भाई क्या कर रहा है मैं कमेंट भर रहा है गोमबोरसिङाबो आंना खखाबावनो सालमाय जादोंब्रा नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जादों नै मोनब्रै जि साखायोलै आबौ माबा मा खालामबा हामगोन जाखो खोन्थाहरलाय सालमाया मा खालामबा हामो खिथाहरलाय दे गेन्द्रा आं गेन्द्रा नङालै आबै माने अनजुलि सना गोरोन्थि जाबाय आंना देलै बेफोरखौ टेनसन लानाङा हनै बुरखायहरबाय आसथाम सोजादो आखाइया फोलाव हरदो दे सोजादो नेहाथा आइ नामा होनदों खाना खाया हा खा लिया अभी खाना खाया है बिफर बायने गोमबोरसिङा मानों हामथारदों साला थाब उन्दुआना नोंनो औहाय नोंगौगोन थाब उन्दुयैखायनो जाबायगोन
मा खालामनांगौ जाखो मा खालामबा गागोन जाखो लाइभ मारिबा तुसी खोजन गंद्रागी चैनल वेलकम है मेरे एलबी में सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज ज्वाइन माय चैनल आं बे सिमलिया फरमाने सालमाया फरमाने बिफर नंगौ एसे सानग्रोनांगोन आबै सानग्रोलाय दे जिएल नाम्बार हरनो आयु नाम्बार हर आयु नेहा आं नोंखौ मोनसे गान खनसै नाम्बार हर होननायावहाय आयु गिलु फालु मासिखोला बेलाय हौवानावसो उल्था नाम्बार बिलायलायनाय नोंसासो बिदिसो जाबाय आयदे गान खनबाय आङो मिथिबाय बा नेहा जों रायलायबायनो हाय सिस्टार मा ओंख्रि जानाय खि नों प्रिया सफैबाय जोंहा प्रिया वेलकाम ओंख्रिया लाब्राजों भिन्दि एवनायजों गोमबोर सिङोमोन थाब उन्दुबानो जायो आबै सालमाया उन्दुआबानो जायो औहाय मोखाङाव जायाखै दे खिन्थु दाखालि थरसेल' जादोंमोन बे थरसेया हामबायानो आरो दाना खखाबावसो जादों मिथिबायना गोमबोर दावखुमै नों आंनि एक्स आफांखौ सिङाव थानानै थाहैदो आं नेहाखौ लानोसैनो आंना दंखायो जोंसार सना दंखायो आंना र' बेफोर सोरनिबा दायाव सोरबाया होनदों कालिया नों बिदिनि नाम्बार हरनो नेहाथोस आजां गाजां नों बिमा आंनिखौ हरलाय नाम्बारखौ नेहानो दे वाट्सएपाव हरनानै दोनगोन आं आंनिसोलै बेफोर नेहानो बुलाय बिदि नङा आबै ओरैनोसो नाम्बार नांगौ होनना होख्रावबायदों बे ओख्रैसो बुजियासै आं बिदि नङा आबै ओंखायसो नाम्बार आं दा उन्दुनो हानाय नंला बे खोथाखौ सानैनो भिडिअ'आव थांनानै कमेन्ट है नेहा लिंबो अरबाय दे नोंनि हामा दे नेहा सनानो बुरखायबायनानै थैथारसै नै गासिबो सर्ट फिल्मखौ नायदो जेएमआर ग्रुपआव लोगोफोरनो सर्ट फिल्म होदोंनो दा नायदो सोरजों सारहो एक्स श्री बाद श्रीसो बिदिसो नों एक्सनो जोंसाराबो एक्ससो सालथे आंनो नांलालैनो जोंसारा एक्ससो दे आं मुनजिलि बिमा दंखायोनो आयु जावले फावले जारलाजोब्बायलै जोङो मुनजिलि र' थाथ' आं फैफिनगोन दे थाब फैफिन नङाबा आङो लाइभ दोननानै सिरि उन्दुनोसै नङाबा नोंसोर आन्दायहोजोबगोन आं थाब फै संजय फिटनेस हेलो संजय फिटनेस आज फर्स्ट टाइम है ना मेरे एलबी में स्वागत है गांसे आर'नाइजों बरायबाय संजय फिटनेस आगै नोंखौ मा ओंख्रि जानानै फैखो आगै र' दे नेहा डार्लिं होनदों आरोना माथो सिरि लाइभ सिरि नङा दावराव फुरा इन्जय खालामबाय सन्जय फिटनेस जोङो दिनै खुगा गारां मोनजोबलायबाय आरोना आंहा सरि माबा खुगालायनो मा होनो गारां थारां बोरैबा जोजोबलायबाय आरोना आंहा नेहा पंक्रियाव
बार सोमहैथांदों अखा हायाखै नामा सिस्टार हायाखैथ' आरो आंखौबो आन्दाय होनाङा र' आंखौ आन्दाय होनाङा र'नो आंखौ आन्दाय होनाङा र' होनदों नेहा आंबो नायहैदो होनदों नेहा नोंबो नायहैदो होनदों अके जेमार होनदों जोंसारखौ खोनाना नांला जाबाय नों गोमबोर सालथे गिबाय नामा जोंसारखौ नों होनदों जोंसारबो नङा रावबो नङा आंना सयम्बरसो खालामगोन आंना सयम्बर प्रियाहाय सर्ट फिल्मखौ नायहै नाम्बार नांगौ होननानै होख्रावबायदो नेहाया गैयाथो हनै नाम्बारखौनो मोना बेनोथ' टिं टिकिट ला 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 होनदों हनै टिं टिकि ला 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 सालथे होनदों आयु गिलु बालु सिंगारा बेलाय उल्था जौसो लाना खारबोनाय जेमार गोदान नामा होनदों आंखौलाय एक्स नों सालथे आं हानाय नङालै फिनो बुरिफोर नोंसौजो लांफिनजोबथारदो नोंसोरजे आं फिनो हानाय नंला बिमा प्रिया भिडिअ नायनानै कमेन्ट खालामहरदों
बाबु सिखारदोंमोन बाबु नेहाखौ बेग गैयालै होनदों बिफर बर' स्लट आं बिदि रायलायनायखौ खोनायोना खोनाया बाबु सिखारदोंमोन अके आं नायखायो बिरला होनदों उन्दुखोना माखो होनदों बाबु सिखारदोंमोन आंखौ लागोन ना लाया एक्स सनानो लाजायो नेहाया लाया खोमा आंखौ सनानो ओइ एक्स फाग्लि होनदों जेबारो मा एनसना होनदों आंनो नाङा रावखौबो रागा जोंबाय नेहाया आयु गरदलायबाय औहाय नोंबो मैया गरदलायबाय फिसालाखौ फोजायो बिदिनो गरदनानै नायगोन एनसना ना गाबबाय हनै गान खनहरदोब्रा जाम्बा बुरखायनायनि ओमफ्राय गाबोन नेहाया रायज्लायग्रोआबा ओरै होनदों नुनानै बोराय दावासै नों होननाय गाना जादो आथिं थाइसेयाव हमना सोर फिदिंना उखुम मुदायाव गारहरगोन आं आथिं थाइसेयाव हमनानै आथिं नोङो बिदि जिरायनानै बिबार जासिबाय थानायखौ नेहाया सोरजों हमनानै फिदिंना उखुम मुदायाव गारहरगोननो आं बिदिनि लाइफआवमोन माबा जेबो नङा दे दा दोनबाय बिदिया आयु एनसना जागोन दे गार्दाव जागोन आं नोंजोंनो बेनि अखायाव नै सुसमिता आब' जाबाय नामा होनदों masih ongkrong kailang jalan tuh di baik MB dana MB apa aku ragan be angase naman ragan bi bena lawade na ayah yang bahar sana anda
उन्दुदो 12था जानोसैनो अर बाहायनाया आब'खौ खालामदो नोंदों साराय 11था जाबायथ' आरो सोना हरदो बिदि बाहाय आजि बोरो जाम्बा थुनदो अके एन सना नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम हामालै होनदो नों नेहा सना आंखौनो हेल' बिदि नों बोरै बिदि बिखुंगोरसोदा अमित सालथे बोरमा दतिद्रे जानो नामा लाइभआव होनदों मा खबर होनदों मा अमित सना होनदों अमित सालथे बोरमा दैरे फट' फोरोंहाबाय मा अमित रावबो कमेन्ट हरा बोरै जाखो उन्दुनो ओंखारबाय नामा उन्दुनो ओंखारहांबायथ' एसे रोमै रोमै गोदो मोनबोबाय दोननोसां उन्दुनो ओंखारबाय आङो जिनो आरो नोंसोर रायलायोबा बिदिनो साइलेन्ट खालामना दोनसै आयु नेहा सना 143 बिदि बाहायनो मा बिदि बाहाय जादलाबायखो नै बिदि फैबाय नै बिदि फैबाय नेहा रायलायहरदो पुर्निमा हेल' आब' हेल' आगै थोद थांबाय लां बा बिराद दुखु मोनबाय रावबो लाइभआवनो थांला आं होबाबो आं लाइभआव एक्स बायसिना होद उन्दुनो ओंखारबाय आं जिनो माइरि
आं फैबाय आब' देयाखै दे ओयाखै बिदि सोलिलाय होनदों आब' उन्दुनो ओंखाराखै नामा आब' उन्दु ओंखारबाय मा जाखो उन्दुनो ओंखारबाय आं दिनै गोदोनो मा खालामदों नेहा बिदिनो नेहा बिदि मानिलाय आब' आं बुजियासै
ओहै बाबा